जन्म बायनं बिमा जन्म गिरी orsi masam jasi jasi Anggo baineng ayai bima orsi masam jasi jasi Anggo baineng ayai bima Kau ni bima berapa mana dia? Ini bimaku mata, karena zem bima ni saya sudah benda. Bima rumah pula, zem saya sudah benda. Ini kita zem, kau ni bimaku mana nak? Good
खांबोबाय बिमा अरसि अरसि जोंसि जोंसि खांबोबाय बिमा आयै आयै हामबायसै बे समावहाय बयबो दसे जिरायदो जोङो हामबाय होनाय हाबाफारि दङ बेखौ मावफुंफैनो खावलायदों बे हामबाय होनाय हाबाफारिनि सिगां जोंनि गेजेराव एबा जोंनि बे प्रग्रामाव फैनानै माबायदि मोनदों गुसुं 1 मिनिट बुंफैनो थाखाय खावलायबाय बेनि उनाव रेडि जानानै थादो बड' थेंक्स हामबाय होनाय हाबाफारिखौ गुसुङै फोजोबनो थाखाय मानोना जोंहा समा गोबाव जाबाय फादार प्लिज काम फादारा अननानै ससेल' जोंनि गेजेराव फैफेनाखै नालाय फादारानो बेनोसो फार्स्ट टाइम माबायदि मोनदों बेनि सोमोन्दै आरो दा प्रग्रामखौ माबायदि मोनदों जाबाय